welcome to evry Bodoland Brahmo channel. दिनै जोङो ना सारदों नै मटर लगायलायनानै दैनि मेचिन लगायलायनानै ना सारदों जोबोद गिदिर फुख्रि आरो बैसिम दंखायो नायनोसै देग्लाय बेसेबां ना मोनो थांनाय बोसोरावथ' 60 केजि ना मोनदोंमोन आरो मागुर ना ओमफ्राय मोजां ना बिदिनो दङमोन आरो नायनोसै एबार बेसेबां मोनो दै जोबजासिम आङो भिडिअखौ लागोन नोंथांमोना अननानै नायलांबाय थादो एन्डिंसिम फुख्रिया जा गिदिरखा नै फुख्रिया बैसिम दङ जोबनायसिम जों दावबो नै जोंनि ना सारनायनि पार्टनारा लोगोफोर बेसेबांसो मोननायनि आसा दङ नाखौ एबार 20 केजिल' खम जाया गासै खैजोन गोजोन थांनाय बोसोराव सारदोंमोन नोङो बा मा ना मोनो इयावलाय मागुर मोनो नास्राय मोनगोन ना गोरि मोजां ना मोनो आरोना नायनोसै होमबा लोगोफोर एन्डिं टाइमसिम थाबानो जाबाय भिडिअआवहाय नै बैथिंनिफ्राय सारनानै बिथिं दैखौ हगारहरगासिनो आरो बेसेबां ना मोननायनि आसा दङ सेन्देलानो गलांबाय दैयाव थांनाय बोसोरावबो सारदोंमोन ना थांनाय बोसोरावथ' आं गैयामोन बेसेबांसो मोनगोन बायदि आसा खालामदों नाखौ दायो दाथ' 30 केजि मोननायनि आसा खालामदोंमोन सेन्देला गलांबायना नोंनाथ' नायदिनै जोङो बेयावहाय बेसेबां ना मोनदों फैलाय एलाय नै खांख्राया बस्थासेखा नै होसिनना दोनदों देलाय फोरलाय नै बस्थासेखा खांख्राया बेसेबां जानो नै खांख्राया नै नाफोरा जोंना जा मोजांखा नाग्रै नास्राय दङ नै इयावहाय नुवालै खबायाव नुनो नागिरा बेयो ना फिथिख्रि ना खावै गोजा ओमफ्राय नैबे गंसेयाव मागुरबो दङ मागुरबो दङ इयावहाय मागुर सिंगि हमगासिनो माबायदि जागोन बे नाफामखौलाय नाफामखौथ' जाथावनाय नङाना आइसियालाय सागारनांगोन ना ओइ खर'खौल' सिफ्रुनोसै ना खर'खौल' सिफ्रुनानै बै नायग्राफोरा नै बैसोर गाजा पार्टि सबसे खामानि सिखाव बारफैनोसै नै जा बोराय बुरै दोल हाग्राफोरखौ बोदों ओंखारगासिनो मोनदों मोनजादों ना खुसिया मोनो ना मा मोनो ना सिंगि दै ना मागुर मोनबाय दै मासे मा नामोन ना खावै मासे बाव खबाया ना सिंगि Dikasar.
상훈이 문에 오라. 성훈이야. 네 맞죠. 오빠. lại hồ nữa. Ai bà kia cái bà thấy yêu nữa. Nó sinh đi nữa các hơn. Là nó cái này. Mình bé. Rồi. 나트리 mình bay 나트리 맛에 Magura. Magura ya, dari kenang lene. Dari agak sering-sering. Bye. Khu bao. Đang na, na xin cơ. Rồi. Thảo ơi. Thảo ơi, là Thảo ơi. Cảm ơn bạn tình nguyện ăn đi. Hả? Các bạn đi cùng em mới xong rồi về chú. Ê, massage kali mana itu di đây. Mau ai di đây. Interest mun thadeng ai na punya. Interest nang Kawe. Nene kawe. Naya gitu thadeng. Mana bir ro? Rongna. Mir kamu punya ya? Ai mir kan orang rong se. Rongna. Mana lagi sama? Naya nene. Nei, nasri masih menlebai. Nei, nani menaji pemain siap-siap lah nana deh. Nani raja. Ayo masih aku bayi nih. Mama kau bayi. Hah? Lele.
सिंगिया गावबाय नै दै ओंखारबाय नै मादैया खबाइजों सुनाय नोंसोर नाखौ नै नाया जा मोनबाय जोङो ना सारनाया नै बेनो गिदिरसिन आरो नाया ओइ ना फिथिख्रिया मेरलाथार नाफोरा रानगासिनो 30 किल'सो मोनबाय ने 30 किल'सो जागोन ना जाबाय नाया जागोन बारासो जागोन दां मोनखाबाय 40 किल'सो मोनखाबाय गैलालै ने गैला मागुरा मागुरानो गैया माबा गैया बेहाय माबा बालथिं होनो हागोन एसे होदो दे बेफोर दैखर जागोन गासिबो माबायाव आं जोबदो ने बेखौहाय रानग्रोनानै रानदो ओमफ्राय जों उनाव बेखौ रानगोन नङाबा गेसावल' थांजोबगोन